नोंनो सानसा नोङो जाम्बा Hello guys, follow Ronan Hamo Word Habai. So guys, the fin खेबसेबाव फैलायबाय social media नि माखासे viral भिडिअफोरखौ लानानै नोंथांमोना खिथिनो थाखाय. So guys, नोंथांमोना जुनथु आं thumbnailआव होदों बेखौथ' social media नुखादों नङा होमबा? Facebook, Instagramफोराव बांसिन गोसारो बेफोरबायदि भिडिअआ. So खोथाया जाबाय दायो जोंनि जुनथु बे नोंथांमोना जुनथु thumbnailआव नुदों हिनजावफोर. So बिथांमोनखौ जेनेबा हाग्रायाव जेनेबा माने सेंग्राफोरजों ज' थादोंमोन बे टाइमाव हमदों आरोना बिसोरखौ स' बे हमनायनि जुनथु भिडिअ बे भिडिअ बर्तमान ससियेल मिडियायाव बहुत भाइरेल जादों स' नोंथांमोना आं दिनैनि भिडिअ जे बे भिडिअ आसलते मा जामारदों मा जायाखै बेखौनो खिथानो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों स' नोंथांमोना दायो गिबियावनो नैबे रिल भिडिअखौ माने भाइरेल भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंनो सानसा नोङो जाम्बा emergency लेंहरलाय समाधान खालामनांगौ 지금은 바이게 같이 가는 거 살아가는 팔자. 판사 누가? 몰라 람땡을. 먹으래. 네. 아유 온도네야. नाय खाबायनो जे भाइरेल भिडिअ आसलते मानाव मान दानि जुगनि जोंनि गोदान सेंग्रा सिख्लाफोरा आसुरित जाबायलै बिसोरनि गाननाय जोमनाय नायथाव हाला बिसोरनि खानायफोरनि डिजाइन नायथाव हाला ओमफ्राय बिसोरनि बदनाम जानाया सानख' हाला जेराव मेराव हाग्रायाव हमजायो रुमाव हमजायो लामायाव हमजायो दुब्लिबारियाव हमजायो मथे हमजानायल' मा शक हाबखो हिनजावसाफोराबो बारा गिदिर नङा मिथिबाय बिदिनो 14 15 मिथिबाय बेसेबां बैसोनि आरोना 13 बेसेबां बैसोनि मा जागोन जों माबे डाइरेक्सनाव थांखो दानि जुगनि जुनथु सेंग्रा सिख्लाफोर गोदानफोरा जों दा माबा मोनसे बुंबाथाय जोंखौ जों गियान रान होना बुंगोन आरो सैथोखा जों नुखादों नङा होमबा बिसोर मादि नङा होमबा स' गाइस दिनै खौ सम फोजोबबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव